खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 29 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। तामुलपुरनि सासे बर' सुबुंखौ महाराष्ट्र रायजोआव थैना थानायाव बोखांनो हादों। महाराष्ट्रनि नासिकआव आसामनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दरसे गामिनि खगेन बर'खौ थैना थानायाव बोखांदों। थैनाय खगेन बर'आ थांनाय 20 सेप्तेम्बराव गावनि लोगोफोरजों ट्रेनजों राजस्थानाव जब नागिरनो थांदोंमोन, अदेबानि खामानि नागिरनो थाखाय थांदोंमोन। नाथाय लामा ससेयाव नासिकआव थैना थानायावसो खगेन बर'खौ बोखांनो हाबाय। आरो खगेन बर'आ माबोरै थैखो ना सोरबासो बुथारखो बेखौ दासिमाव रिपर्ट मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। दिल्लीनि सुंदर नागरियाव सासे 26 बोसोर बैसोनि सुबुंखौ मोनसे सुबुंनि हानजाया सिखाव होननानै सन्देह खालामनानै बे सुबुंखौ हमनानै कारेन्ट खुन्थियाव खानानै थैजासिम बुदों आरो बुजानाय सुबुङा थैदों। बुथारग्राफोरा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय कमल 23 बोसोर बैसोनि, मनज 19 बोसोर बैसोनि, किसान 19 बोसोर बैसोनि, बाप्पु 24 बोसोर बैसोनि, लाकी 19 बोसोर बैसोनि, युनुस 20 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। उरिष्या रायजोनि टाउनशिप राउरकेलायाव सासे 9 थाखोआव फरायबाय थानाय फरायसा आरो बिनि गुबुन सानै लोगोफोरा हेडफोनखौ लानानै नांलाय खमलाय जानानै बुदलायनाय जानायाव सानै लोगोआ बेखौ अन्थाइजों खुबैनानै बुथारदों। बुथारजानाय गथ'नि मुङा जाबाय रुद्रा नारायण। नाथाय बुथारग्रा गथ'फोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बुथारग्राफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौनि थाखाय बुथारजानाय गथ'नि नखरनि मानसिफोरा दाबि खालामनाय जादों। आरो दा बे जाथायनि सायाव उरिष्या पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनोबो दङ। आसामनि नगाव जिल्लानि सिङाव थानाय बात्रा दाबायाव पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टनि जल जीवन मिशननि सानै मावथिफोरा खामानि मावबाय थानाय समावनो प्रजेक्ट साइटआव थानाय दैनि टेंकियाव गोलैनानै जिउ गोमादों। थैनाय मावथिफोरनि मुङा जाबाय आमिर हुसैन आरो साइफउद्दिन। क'क्राझाराव थानाय जोंनि पिएनआरडि डिरेक्टर अफिस गायसननो थाखाय भूमि पूजन खालामनाय बेबायदि हाबाफारि लानाय जादोंमोन। इतिमध्य जोब्बाय। बेवहाय गोदान बिल्डिं बानायनाय जासिगोन आरो बेयो G+2 बिदि प्रभिजन विथ कनफारेन्स हल थागोन आरो बेनि एस्टिमेट माबाया भेलुआ 6.6 crore। जा सिगांनि जिथु अफिस बे जोबोद कनजेस्टेडमोन, जायगा खम आरो गोबां न'फ्रा जानला मोनला लुनाय दं। बेनिखायनो अफिसनि जेसेबां जा एमप्लयिज दं बिथांमोनखौ एक'मडेट खालामनायाव असुबिदा जायोमोन। बेनिखायनो बे बाथ्राखौ सिन्था खालामनानै बे प्रब्लेमखौ बोस्रांनो थाखायनो गोदान बिल्डिं लुनायनि खोथा साननानै एबार डिसिसन लानाय जाबाय। आरो एबार दिनै बेखौ लुनो थाखायनो हा फुजा खालामनाय जाबाय। गाबोन समफोरनिफ्राय हयथ' बे माबाखौ स्टार्ट खालामफिननाय जासिगोन, कनस्ट्राक्सना स्टार्ट जासिगोन आरो बेखौ उइदिन 1 year मेक्सिमाम 1 year कमप्लिट खालामनो थाखाय जों जाया बे खामानियाव इनभल्भ जागोन बिथांखौ रिकुवेस्ट खालामखाबाय, डिरेक्सन होखाबाय। जों आसा खालामदों बोसोरसेनि उनाव जों गोदान बिल्डिं मोनगोन आरो गोदान बिल्डिं मोनोबा जोंहा अन्तत' पिएनआरडिनि जेसेबां बिटिसि एलेकानि जेसेबां पिएनआरडि डिपार्टमेन्टआव खामानि जागोन बेखौ जों सिस्टेमेटिकेलि मोजाङै खामानि मावफुंनो हानाय जागोन आरो जोंनि एमप्लयिसफ्रा अन्तत' मोजां परिबेसआव थानानै खामानि मावनाय मोनसे खाबुखौ मोनगोन। बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों डिपार्टमेन्टनि डिरेक्टर आरो गुबुन गुबुन बिफानगिरिफ्रा बे हाबाफारि मावनो थाखाय डिसिसन लानायखाय। कारण एमप्लयिफोरनिफ्राय मोजां स्ट्रं डिसिसन लायाबा जास्ट पलिटिकेल साइडनिफ्राय माबाबो जानो ना। खिन्थु जों दा दिनै डिसिसन होबाय, जों पलिटिकेल साइडनिफ्राय डिसिसन लाबाय, दिनै बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। बेनिखायनो जों आसा खालामदों जे बे खामानिखौ मोजाङै जालांगोन आरो बोसोरसेनि उनाव जों गोदान बिल्डिं मोनगोन। আজি আমাৰ ব্ৰিটিছ চৰকাৰৰ কাৰণে আৰু এটা নতুন পদক্ষেপ আৰু এটা গৌৰৱৰ পদক্ষেপ সেয়ে হ'ল কোকৰাঝাৰ চহৰস্থিত আমাৰ পঞ্চায়ত আৰু গ্ৰামোন্নয়ন বিভাগৰ সঞ্চালকৰ যি অফিচ আছিল মূল কাৰ্যালয়, সেইটো নতুনকৈ বনোৱাৰ কাৰণে সিদ্ধান্ত লোৱা হ'ল আৰু সেইমতে আজি য'ত বনোৱা হ'ব এইটো আচলতে পুৰণি বিল্ডিং ইয়াতে আছে, সেইখিনি আমি ভাঙি নাইকিয়া কৰি ইয়াতে নতুন বিল্ডিং স্থাপন কৰিবৰ কাৰণে সিদ্ধান্ত লোৱা হ'ল আৰু সেইমতে আজি ভূমি পূজন কৰা হৈছে। ইয়াত আমাৰ G+2 এটা বিল্ডিং হ'ব
উইথ মডাৰ্ণ ফেচিলিটি অফ কনফাৰেঞ্চ হল তেনেকৈ থাকিব আৰু ইয়াৰ কাৰণে আমি বাজেট ধৰিছোঁ 6.6 crore আগৰ যিটো বিল্ডিং আছিল কেইবাটাও সৰু সৰু ঘৰ আছিল ৰুমবিলাক খুব কনজেষ্ট আছিল আমাৰ যিখিনি এমপ্লয়ী আছে তেওঁলোকে ঠিক পৰিৱেশত থাকি কাম কৰিব পৰা তেনেকুৱা ব্যৱস্থা নাছিল কাৰণ খুব কনজেষ্টেড আমাৰ যিখিনি এমপ্লয়ী আছে তেওঁলোকৰ কাৰণে যথেষ্ট নাছিল জেগাটো আৰু সেইকাৰণে এই অসুবিধা দূৰ কৰিবৰ কাৰণে এই এটা সিদ্ধান্ত লৈ পুৰণা বিল্ডিং ভাঙি ইয়াত নতুন বিল্ডিং বনোৱা এটা সিদ্ধান্ত লোৱা হ'ল আৰু নতুন বিল্ডিং সম্পূৰ্ণ হৈ গ'লে ইয়াত আমাৰ যিখিনি এমপ্লয়ী আছে তেওঁলোকে এটা ভাল পৰিৱেশত তেওঁলোকক যিখিনি লাগে জোৰাওঁকৈ তেনেকৈ একমডেশ্যন ব্যৱস্থাখিনি হ'ব আৰু সেইকাৰণে এটা নতুন পৰিৱেশত আমাৰ কৰ্মচাৰীসকলে কাম কৰা এটা পৰিৱেশ পাব সময় আমি এবছৰ ধৰিছোঁ এবছৰৰ ভিতৰত কমপ্লিট কৰিব লাগে সেইকাৰণে আমি আশা কৰিছোঁ অহা বছৰ এনেকুৱা সময়ত এই নতুন বিল্ডিংটোৰ আমি উন্মোচন কৰিবৰ কাৰণে এটা সুযোগ পাম যিজন নিৰ্মাণ কাৰ্যত জড়িত থাকিব আৰু যিসকল বিষয়া জড়িত থাকিব তেখেতসকলক নিৰ্দেশ দিয়া হৈছে যাতে কামটো ভাল হয় আৰু সময়মতে যাতে কমপ্লিট হয় এই নতুন বিল্ডিংটো যদি সম্পূৰ্ণ হয় তেতিয়াহ'লে ইয়াত থাকি এটা নতুন উৎসাহেৰে আমাৰ বিষয়া কৰ্মচাৰীসকলে কাম কৰা এটা পৰিৱেশ পাব মই আশা কৰোঁ ই আমাৰ BTC চৰকাৰৰ কাৰণে এটা সাফল্যৰ পদক্ষেপ হয় কাৰণ গাঁও অঞ্চলত যিমান উন্নয়নৰ কাম কৰা যায় যিখিনি আঁচনি হয় সেইটো আচলতে পঞ্চায়ত আৰু গ্ৰামোন্নয়ন বিভাগৰ দ্বাৰা হয় আৰু যিহেতু ইয়াৰ মূল অফিচ হিচাপে ইয়াত আছে এই মূল অফিচটো যদি আমি ঠিকমতে কৰিব পাৰোঁ সম্পূৰ্ণ কাম কৰিব পৰা সুচল ব্যৱস্থা যদি কৰিব পাৰোঁ তেতিয়াহ'লে আমাৰ কৰ্মচাৰীসকলে নতুন উদ্যমেৰে কাম কৰি আমাৰ অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিব আমাৰ গাঁও অঞ্চলৰ যিখিনি সমস্যা আছে যিখিনি অভাৱ আছে সেইখিনি সম্পূৰ্ণ পৰিপূৰ্ণ কৰিবৰ কাৰণে সক্ষম হ'ব जोंनि गामिया हिमालय हाजो जिङाव दावरायनि गाबनाय मोसानि सोगोमनाय आयो जोंनि गामिया मावजी पार्क मोर पानी एरिया तो 70 बिघा मान आछे आरो इतिया पार्क बनाय आछो सरू लरा छाली खेला पार्क बनाय आछो डांगৰৰ কাৰণেও সিটিং ব্যৱস্থা আছে আৰু ইবাৰ মাউজি পাৰ্কত ইবাৰ সুইমিং পুল ক'বলৈ কৈ আছে মাউজি পাৰ্কত বহুত পিছত আমি মাছৰ দানা দিবলৈ পালো ভাল লাগিছে বহুত ডাঙৰ ডাঙৰ হল মাছ 10 কিলো 8 কিলো 12 কিলো তেনেকুৱাকে মাছ বহুত মাৰি সকলোৱে পইচা দিবা মছলপুৰ বাজাৰত লৈ যাম গুৱাহাটীতো পঠাম এবাৰো যদি জুলিয়ডক माउजि पार्क आनिबा नोवारे तेनेहले नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।